गिबियावनो प्राइम टाइम 24 हेडलाइन्सनि रिपर्टार बाबाखौ जोंनि आफादाव बरायनानै लाग्रोबाय। दा जोंहा थांनाय 8 आरो 9 दुलारा जोंनि बड'नि आनसलिक ब्रह्म धोरोम गाय आफादनि 40थि बोसोरसालिया लोगोसे लाइमोन आफादनि 21थि बोसोरसालिया जथुमा लोगोसेनो आइजो आफादनि 5थि बोसोरसालिया जथुमाखौ थांनाय मैयानिफ्राय गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। बे नैबे जथुमाखौ दरथाम गामिनि दैदेननायाव बेटबारि, क'क्राझारनि बान्दोगुरि, जतेसपुर बे जथायै मोनसे आरसि आफाद दानानै बेखौ जोङो खुंफुंनाय जादों। आरो बेयो जोंनि साननाय बायदि जेबायदि थानै आइमोना बाहागो लाफैनांगौ बेफोरबायदि लाफैदों आरो मोनफ्रोमबो हाबाफारिया जोंना सम बादियैनो माने जाफुंलांसारदों। आरो दा जोङो मैयानि थान्दै मेलाव माखासे हाबाफारिफोर लादों। दा बे हाबाफारिफ्रानो जाहैबाय जोंहा फैगौ 22 आरो 23 जानुवारियाव जिल्ला आफादनिबो बोसोरसालिया जथुमा दङ दिफा ननारियाव। दा बेवहायबो जोङो गाजा गोमजायै बाहागो लाहैगोन। आरो लोगोसेयैनो जोंहा फैगौ 29, 30 आरो 31 जानुवारियाव बाक्सा सिमला हुजयाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिबो जथुमा जोंहा बेवहाय जागोन। दा बेफोरखौबो जोङो बे थान्दै मेलायावनो थांखि लाखानाय जादों। आरो बेजों लोगोसेनो जोंहा मोनसे गोनांथार जोंहा हाबाफारि फैगासिनो दङ। 2023 मायथाइयाव जोंनि बड'नि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि फोरबो खुंफुंनाय जागोन। दा बे सनाथि फोरबो खुंफुंनायनि थाखायबो जोङो दिनैनि जोंहा मैया आद्रा थानाय दहाय फुङाव जोङो थान्दै मेल सावरायबावदोंमोन। बेवहाय जोङो थांखि लानाय जाबाय। बेखौ जोङो फ्राय 20 लाखसोनि जोंहा मोनसे बाजेट दङ। दा बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन होननानै थान्दै मेलाव साफ्रोमबो भक्तआइमोना जोंखौ खोथा होदों। दा जोङो आसा खालामदों जोंहा परम ब्रह्म ज्योति स्वरूपनि अननायाव बेफोरबो जाफुंगोन। दा लोगोसे ओमफ्राय जोंहा दिनै गेवलां मेला जा सोलिगासिनो दङ। दा बेवहाय बेखेवगिरि हिसाबै जोंहा मानगोनां जोंनि 16 नं नलबारि समस्तिनि मानगोनां मुस्रि प्रभात बसुमतारी आफाया जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होलांबाय। दा आफाखौ बिनि थाखाय आङो आफादनि जानानै साबायखर बावबाय। लोगोसेयैनो आङो दिनै जोंनि बड'नि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि जानाखि मोनथाम आफादजों जथायनानै बोसोरसालिया जथुमा खुंदोंमोन बेनि फोरमायथिखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। औ खुलुमबाय। बाबामोनहा मा चेनेलमोन? प्राइम 24। नोंथांमोननिसिम जोंनि आनसलिकनिफ्राय जानानै आं खावलायनो साबायखर बावहरबाय। जोङो दा जोंनि धर्मखौ जोंनि ब्रह्म धर्मखौ माबादि फेहेरनांगौ माबोरै खालामनांगौ जों बेखौ गासैबो सावरायनाय जादों। बे सावरायनायाव गोबां भक्त बाबा नुजाथिफैदों। बिथांमोननि मदद मोननानै जोंनि जाफुंसार जानाय बादि मोनदों। जोंनि दिल्लीनि बे गेवलां मेलाव जिल्ला आफादनिफ्राय अधिष्ठाता दा आचार्य बाबा फैदों। जिल्ला आफादनिफ्राय धेमाजि जिल्ला आफादनिफ्राय लोगोसे जोंनि बे एलेकानिनो नलबारि 16 नं नलबारिनि MSCनि इसि बाबा सफैनो हादों। दा बिथांमोननि परामर्खजों जोङो जोंनि बे धोरोमनि जानाखि अनसुंथाइ जौगानाय बेखौ जोङो मदद मोननो हादों। गिबियावनो नोंथांमोननिसिम बेसेबांबा सिं जायगायावबो फैलायनानै जोंनि रादाबखौ लाफैनायनि थाखाय प्राइम 24 हेडलाइन निउसनि गासैबो हान्जाखौनो जों साबायखर बावबाय। दा जोंनि माबाया जाबाय दिनै 48थि बोसोरसालिया ब्रह्म धर्मनि अधिबेसन आरो बेयावनो लाइमोन आफादनिबो 21थि बोसोरसालिया अधिबेसन आरो लोगोसे आइजो आफादनि 5थि बोसोरसालिया अधिबेसन ब्रह्म धर्म अधिबेसना सोलिदोंमोन।
बे जोंनि बरदलनि आनसलिक ब्रह्म धर्म आफाद बे आफादावनो दिनै बाहागो लानो फैदोंमोन जोंनि बोखावै लखिमपुर जिल्लानि मानाव गेदेर आफा आचार्य लीलाकान्त बसुमतारी ब्रह्म बाबाया आरो बेनि उनाव आरो फैबावदोंमोन जोंनि इयावनो जों हांख्रायनानै लाबोदोंमोन मानाव गेदेर मिसिं अट'नमास काउन्सिलनि इसि प्रभात बसुमतारी सारखौ लोगोसेनो गोबां जोंहा ब्रह्म भक्त आइ बाबामोन बेफोरखौ लानानैनो दिनैनि बे 2 सानखिया अधिवेशनखौ खुंनाय जादोंमोन। बेवहाय जोङो ओरैबायदि जादों माने जों माने बांद्राय एवारनेसखौ खालामनाय जादिया आरो जोंहा माने गामियाबो एसे खमखाय एसे खम जाथों नाथाय फ्राय जोंनि मानसि आइ बाबामोना भक्तफोरा फैजोबदों। बेवहाय जोंहा मोनसे प्रसारा माने एसे गोरोन्थि जालांदों जों बयबो बाहागो लाथारनांगौ मानो होनबा समाजनि उन्दैनिफ्राय बोराय बुरैसिम बाहागो लायाबा जाफुंसार जाहोनो बाबामोना मिथिखागौ धोरोम होननाय बुस्थुआसो जोंखौ लाखिनानै दोनो जेब्ला बिसिंकल बायदिसिना जायो डक्टर चिकित्सकफ्रा देहाखौसो फाहामनो हायो मानसिनि गोसोखौ फाहामनो हाया नाथाय बे धोरोमजोंसो जोङो शृंखलाबद्धखौ जोंनि जिथु आब्रुथि बा शृंखलाबद्ध बायदिसिना गासैखौबो जों समाज संस्कृतिखौ लाखिनो हानाय बेनो मोनसे खाबु ओंखायनो जोङो इयुनाव जोंहा थांखि लादों बे लाइमोन आइ बाबामोनखौबो लाफानानै आरो बेनिख्रुइ दंखायो बेनिख्रुइ साबसिन खालामनो होननानै जोङो माने जोंहा 24 हेडलाइन प्राइम टाइम मिडियानिसिम आंनिफ्राय जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरो जिबनाव जाथों लोगोसे दा आं ब्रह्म धर्म आफादनिफ्राय आं फंनैसो मिडियानि बेवहाय मेसेज होनो लुबैदों दा बाथ्राया बेनो जे जोंनि जिथुनि दा अधिवेशनमोन बे अधिवेशना जाबाय बरदलन आनसलिक ब्रह्म धर्म आफादनिनो 42थि अधिवेशन आरो लोगोसे आइजो आफादनि 5थि अधिवेशन आरो लोगोसे आरो गा 21 लाइमोन आफादनिनो अधिवेशन बे अधिवेशना साननिनो हाबाफारिजों जों जोबोद गाजा गोमजायै मावफुंनाय जाबाय आरो बे दिनै जिथु अधिवेशननि गेजेरजोंनो दानिसो जिथुनि जोंहा मिडियानिफ्राय सोंथि होदोंमोन बे सोंथिया जाबाय लाइमोनफोरा धोरोम खेत्र धोरोम आफादाव मानि थाखाय एसे खम हिसाबै योगदान होयो बिनि खारनखौ आं बेखौनो बुंनो लुबैयो जोंनि लाइमोनफ्रा बर' समाज लाइमोनफ्रा एसे लाजियोसो सिख्लाबाबो सेंग्राबाबो लाजियोसो बेनिखायनो बारा बाहागो लाया आरो बेजों लोगोसे जिथुनि शास्त्रनि तत्त्वफोर गुबै राव माखासे गुबै रावफोरखौ बुजिनो हाया हमदांनो हाया बिनि थाखायनो बे खेत्रआव एसे मोनसे दगमग जानानै धोरोम समाजफ्राव बाहागो लाया नाथाय देग्लायनि सेसना खिन्थु जोंहा लाइमोना मैयानि दिनाव गावसोरनि खारजोसो बायदि थान्दै मेल दंमोन थान्दै मेल जसे गोबां रोखोमैनो गोबां अनजिमानि जमा जादोंमोन आरो सावरायनायाव बाहागो लादोंमोन आरो दिनैबो दा गेवलां मेलाव फैदों गोबाङैनो खारन जों दा लाइमोनफोरखौ ओरैबायदि स्ट्रं खालामनो सानबाय जाहाथे लाइमोनफ्राबो आत्मबोध एबा आत्मगियानखौ लोगोसे बे गियानखौ लानो जाहाथे सानसे समाव सुबुं सम्पद धोन हिसाबै सुबुं समाज हिसाबै गावखौनो जाहाथे गायसननो हानायनि गावखौनो जाहाथे गोग्गोम खालामनो हानायनि गोजोर खालामनायनि गियानखौ जाहाथे लानो हायो आरो इयुनाव जाहाथे लाइमोना संसार जानानै मोनसे सोदांनाय मोनसे गियानखौ लानानै जाहाथे इयुन जोलैखौ जाहाथे मोजां धरनै मोजां रोखोमै जाहाथे खांबोनो हायो दिन्थिबोनो हायो बोखांबोनो हायो नैबे तत्त्वखौ लानानै बे ओंथिखौ लानानै उद्देश्य नोजोरखौ लानानै जोङो दा बेखिनि खामानिखौ मावगासिनो दं आरो लाइमोना जथेस्थ' हेफाजाब होदों जोबोद गोजोननाय बावदों आरो लोगोसे जोंनि जिथु आइजो आफाद दङ जोंहा बे आइजो आफादाव जोबोद गोग्गोमैनो जोंखौ जगदान होदों आरो सावरायनायाव बाहागो लाफादों आरो बिथांमोनाबो जिथुनिखि धोरोमनि सायाव मिन्थिनो गोनां जिबनखि गियान बे गियान माखासे उपलब्धि खालामनो थाखाय मोन्दांथि मोननो थाखाय आरो मोन्दांथिनोबो हादों हमदानोबो हादों बुजिनोबो हादों आरो जथेस्थ' बिसोरो सहाय सहयोग होदों आरो थिग उनहालागैबो आं बेखौनो आसा खालामदों जाहाथे जोंनि पन्थिनि गासैबो धोरोमपन्थिनि भक्त आइ बाबामोना बेबायदि लैहोर उनाव आरो बांसिन गरजासलि खालामनो थाखाय मोनसे रंगिना संगिना खालामनो थाखाय आरो हासिनबावगोन बिनि थाखाय बयनिबो आं खावलायनो थादों आरो लोगोसे हांख्रायदों लोगोसे प्रेस मिडियाबो बिदिनो जोंनि बाथ्राखौ जाहाथे फोसावनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बिथिंनि उद्देश्य
लक्ष्य नोजोर बेखौ जाहाथे आरो गुवारसिन खालामना होनो हायो बेखौ नोंथांमोननिसिम आं थांखिनानै खावलायदों आरो बिनि दारैनो जाहाथे जोंनि धोरोमनि जिथुनाखि आइडियाफोरखौ जाहाथे जों बांसिनै स्टाडि खालामनो हायो आरो गुबुनाव प्रसार खालामनानै जों आरो जाहाथे जोंबो बेनि प्रतिबिम्बखौ जों मोनफिननानै जोंहाबो गोजोननाय फैयो प्रशंसा फैयो आरो बांसिनै प्रसार जाथों होननानै खालामनो थाखाय मिडियानि खावलायनाय थाबाय आरो जोबथारनायाव जोंनि दिनैथ' जोबथा सान जाबाय जोबथा सान आरो लोगोसे इयुनहालागै जाहाथे नोंथांमोनाबो जेब्लाबो जोंखौ सहयोग खालामगोन आरो जोंनि थाखाय खामानि मावगोन बिदि खावलायनानै आरो लोगोसे जोंनि गासैबो भक्त आइ बाबामोननि जिउ गोलावखौ हामलायनाय पुर्न कर्म जतिसु आत्मा परमात्मानि खाथियाव जोबथा ओंखारखौ गाबज्रिनानै नामखौ गाबज्रिनानै आं मिडियानि खाथियाव बुंनायखौ फोजोबथों।